खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी बे समाव अरुणोदयखौ लानानै मोनसे गेदेर खौरां अरुणोदय बिथांखिनि नेमफोरखौ सोलायबाय अरुणोदय बिथांखिनि सिगां समनि गासै नेमखान्थिफोरा सोलायबाय नंगौ गासै अरुणोदय बिथांखिनि मुलाम्फागिरिफोरा गोदान नेमफोरनि सिङाव रांखौ मोननाय जागोन अरुणोदयनि रांखौ आर्जिनो थाखाय नोंथाङा माखासे नेमखान्थिफोरखौ मानिनांगोन गिबियावनो नोंथाङा अरुणोदयनि रांखौ मोननो थाखाय KYC खौ आबुं खालामनांगोन आरो बे KYC नि फर्मखौ आबुं खालामनाय समाव नोंथाङा गावनि एक्टिभ फन नम्बरखौ होनांगोन आरो जुदि नोंथाङा अरुणोदय बिथांखियाव होनाय फन नम्बरखौ सोलायो अब्ला नोंथाङा बेखौ सरकारनो फोरमायनांगोन बेनि उनावसो सरकारि मावख'गिरिया नोंथांनि गोदान नम्बरखौ फारिलाइयाव सोफागोन आरो हादरसानि मोनफ्रोमबो ब्लकआवनो अरुणोदयनि हेफाजाबगिरि थागोन आरो जुदि नोंथाङा अरुणोदयनि रांखौ मोनाखैब्ला ब्लक मावख'आव थांनानै नोंथाङा अजद हैनो हागोन नोंथांनि अजद होनायाव सरकारा मोनसे हेल्पलाइन नाम्बार होगोन जुदि नोंथाङा अरुणोदयनि रां मोननायाव माबाफोर बेले-बेजे जानांदोंब्ला न'आव जिरायनानैनो बे होनाय फन नम्बराव अजद होनो हागोन अब्ला नोंथांनि अजद होनायाव मावख'गिरिया नोंथांनि जेंनाखौ नायबिजिरनानै हेफाजाब होगोन गिबियावनो नोंथाङा अरुणोदयनि रांखौ मोननो थाखाय KYC खौ आबुं खालामनांगोन आरो बे KYC नि फर्मखौ आबुं खालामनाय समाव नोंथाङा गावनि एक्टिभ फन नम्बरखौ होनांगोन आरो जुदि नोंथाङा अरुणोदय बिथांखियाव होनाय फन नम्बरखौ सोलायो अब्ला नोंथाङा बेखौ सरकारनो फोरमायनांगोन बेनि उनावसो सरकारि मावख'गिरिया नोंथांनि गोदान नम्बरखौ फारिलाइयाव सोफागोन आरो हादरसानि मोनफ्रोमबो ब्लकआवनो अरुणोदयनि हेफाजाबगिरि थागोन आरो जुदि नोंथाङा अरुणोदयनि रांखौ मोनाखैब्ला ब्लक मावख'आव थांनानै नोंथाङा अजद हैनो हागोन नोंथांनि अजद होनायाव सरकारा मोनसे हेल्पलाइन नाम्बार होगोन जुदि नोंथाङा अरुणोदयनि रां मोननायाव माबाफोर बेले-बेजे जानांदोंब्ला न'आव जिरायनानैनो बे होनाय फन नम्बराव अजद होनो हागोन